दायो लोगोफोरा आल्ट्रासाउन्ड खालामखांबाय बेनिफ्राय गासिबो नर्मेलानो दं आरोना ओमफ्राय दा सिङाव भिडिअ खालामनो होआ नालाय डक्टरफोरा दा बेनिखायनो खालामनाय जायासै आरो आङो एक्सरे खालामखांबाय दायो आल्ट्रासाउन्ड खालामखांबाय रिपर्टखौ मोनथ'वाखै आरो नेगासिनो दं जि सुनाया बिदि सुयो इमान स्राब होनानै आयु हाय एभ्रिवान नोंथांमोनखौ जोंनि बे दा बड' कापोल इउटुब चेनेलाव बयखौबो बरायहरनाय जाबाय थ' बिदिब्ला नोंथांमोना जोंनि भिडिअखौ जोबजासे नायलांदो जि सुनाया बिदि सुयो इमान स्राब होनानै आयु नायलाय स्राबखौ बेसेबां बिदि होयो हिन्जाव गदाय लानो सानदों आङो नाय बेयावबो स्राबखौ माबायदि दासो मोनदों हिन्जाव लानानै जि सुनांदों साला दाउआबो गावगोन इयो गावो लासै लासै खालाम अट'जोंसो थांगोन जोङो अट'जों लोगोफोर आमाया मोनफैबाय नै आइ दङ माइरं जावगासिनो थ' गाखोदो लासै लासै थांसै दे लामायानो जाया जाबाय दायो आल्ट्रासाउन्ड खालामसिगोन आरोना थांनो हाला एक्सरे खालामखांबाय दायो आल्ट्रासाउन्ड खालामखांबाय रिपर्टखौ मोनथ'वाखै आरो नेगासिनो दं लेबरेटरि दायो लोगोफोरा आल्ट्रासाउन्ड खालामखांबाय बेनिफ्राय गासिबो नर्मेलानो दं आरोना ओमफ्राय दा सिङाव भिडिअ खालामनो होआ नालाय डक्टरफोरा दा बेनिखायनो खालामनाय जायासै आरो आङो बेनिफ्राय एबारनो लास्ट आरोना बेनोमोन आल्ट्रासाउन्ड खालामनाया एबारनो लास्टमोन डेटखौ बे मासावनो होदों डिसेम्बर मासावनो होदों लास्ट उइकआव होदों माने आगे फिसे जायो नालाय नायनोसै माब्ला जायो जों दा डक्टराव थांनानै फैखांबाय बेनिफ्राय माने हाथायाव हाबनो होननानै फैखाबाय आरोना थाम्फैया दिनै एसे हाथायाव फैनो मोन्दों नालाय लास्ट आरो बियो हाथायाव फैनो मोननाया दिनै बेनिफ्राय फैनो मोनला मंगलबारहाय देन्जार मानसि जाखायो मंगलबारबाथाय आरो ख्रिस्टमास जासिगोन ना दायो किल'ले जों दा हाथायाव फैबाय माने ख्रिस्टमासनि बिराद मानसि भिर जादों आरोना ख्रिस्टमासआ गैलानोसै आरो हाथाय खनसे मोनजाबावगोन खोमा बयबो ड्रेस बायदों गोजां बोथोरनि मिथि नायदो ख्रिस्टमासनि हाथाय अबेथिं होनदों मा बुस्थु हाथाय जाबाय नंगौ बा ख्रिस्टमासनि आंनो बायना हरदो गांसे बायला हा दख'ना थ' नायनोथ' हा अराङाव बिदिखौलाय मानो ख्रिस्टमासनि हाथाय जाफैदों बा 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 नुखादों आं नै आजुलि ड्रेस बायना हरनो नागिरदों आजुलि आंनो गांसे बोरो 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 दे माखौ बायना हरगोन जेकेट बायगोन दा हा ओइलाय ओइयाव बासिदों ड्रेस
नायदो दे जेकेट नायदो अबेखौ हरो क्रिसमासनि हा मैला नांनायसो नायनि मैला नांनायसो ओइलाय बिराद भिर आरोना लोगोफोर दिनै माने क्रिसमासनि हाथाय मंगलबाराव मादिखौ बायगोन